नोंनि मिनिस्लु मिनिनाय सना सान हर अराय समबो गोसोआव सौग्रावफैबाय थायो दाबो। नों आंखौ बावगारलाङाथों मानो, थेवब्लाबो आंनि बिखानिफ्राय नोंखौ जानगाराव माब्लाबाबो बोखारनो हाया सना। नोंनि बे समायना महरनि बेसेबांदि गोदै मिनिस्लु मिनिनाय, नोंनि हाथाइ रिजि रायज्लायनाय, एखनब्ला नोंनि मेगननि फावथिना, आं बोरै बावनो हानो रजे नोंखौ। जानाय लोंनाय जेरावखि थाया मानो आं हाया सना नोंखौ गोसोखाङालासे। जों सानैनि गेजेराव सनानि नखर दानायनि सिमां दंमोन। जानांगौ नों आंखौ बावनानै बेखौबो बावगारबाय, नाथाय आं बोरै बावनो हानो सना। दंमोन आंहाबो नोंनि सायाव फोथायनाय, दंमोन आंहा जों सानैनि मिजिंथिनायखौ फोथायनाय। नाथाय मा खालामनो, समनि बुब्लि बबेनि बारा बबेजों बारलाङो बुंस' हाया। दालाय माथो खालामबावनो, थानोसै आं हारसिङै मेगननि मोदैखौ हुगार हुगार। गोजोन्थों।